नंगौ जोंनि बिजेपि हानजानि बिजाथि बिजितगोरा नार्जारि बिथांनि जानानै जों दिनै दारांगाजुलि समस्तियाव मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो सुपा जोङो बिसायख'थिनि जोङो मेल खुंदों रायजोफोरजों आरो जोबोद मोजां दिनै रायजोफोरनि जिबायदि हेफाजाब बेवहाय बे दारांगाजुलि समस्तियाव मोनफ्रोमबो सुपायाव मोनफ्रोमबो गामियाव दिनै रायजोफ्रा लैहोर ओंखारबोदों बेवहाय बिभिन्न जाति जनगोष्ठी दिनै बेंगलिफोर दिनै नेपालिफोर दिनै आदिबासि दिनै राजबंशी राभा सरनिया बर' गासैबो दिनै जाति जनगोष्ठीया बिजितगोरा नार्जारिनो बा बिजेपि हानजानो भट होनो थाखाय दिनै बयबो दावगाबोदों आरो दिनैनि दिनाव बिजितगोरा नार्जारिया देरहागोना रोखा जाबाय। नोंथांमोना जि मेल मिटिङाव बाहागो लादो बेवहाय रायजो राजाफोरखौ नोंथांमोना मा बाथ्रा बुंनानै बिजितगोरा नार्जारिखौ देरहाहोनांगौ होनना बुंदों? नंगौ दिनै बयबो नुदों दिनै बिजेपि सरकारा दिनै जोंनि ओनसोलाव जिबायदि जौगाथाय लाबोदों बेखौ रायजो राजाया बयबो नुदों। दिनै तामुलपुराव जोंनो जिल्ला बानायनानै होदों आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त शर्मा बिथाङा। दा जोङो मुसलपुराव थांनांला जाहा तामुलपुरावनो दिनै जिल्लानि जेसेबां खामानि बेयाव सोलिगासिनो। दिनै तामुलपुराव मेडिकेल कलेज लुगासिनो दङ बियो 80% दिनै खामानिया जाफुंसार जाबाय। बेखौ जोङो 2026 मायथाइयाव जोङो बेखौ बेखेवनानै लानो हागोन रायजोफोरनि थाखाय जों बेखेवना होनो हागोन। बिनि बादैबो जोंहा पाग्ला दैमा दङ जेरै पाग्ला दैमायाव मोननै दालां दिनै कुमारघाटानिफ्राय खावलि थांनाय बे लामायाव मोननै दालां दिनै गरेस्वराव बिजेपि सरकारा रेल लाइनाव अभारब्रिज लुनायनि दिनै थिरांथा लादों। बिनि बादैबो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठी दिनै डेभेलपमेन्ट काउन्सिल राभा डेभेलपमेन्ट काउन्सिल दिनै राजबंशी डेभेलपमेन्ट काउन्सिल आदिबासि डेभेलपमेन्ट काउन्सिल मोनफ्रोमबो जातिया जाहाथे जौगालांनो हायो गाव गावनि हारिमु गाव गावनि कालचारखौ लाखिलांनो हायो बिनि थाखाय दिनै बिजेपि दैदेननाय सरकारा मोनफ्रोमबो जातिनो दिनै डेभेलपमेन्ट काउन्सिल होदों। बर'फोरनि जि जोंहा बिटिसि सुक्ति 2003 10 फेब्रुवारि बिटिसि सुक्ति बेखौबोथ' बिजेपियानो होनाय ना। दिनै 2020 दिनै 27 जानुवारियाव जि बिटिआर रेकर्ड जाबाय बेखौलाय सोरथो होआ बेखौथ' बिजेपि सरकारानो होनाय ना। दा बेफोर गासैबो जोंनि ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ बिजेपि सरकारा मावगासिनो दङ। भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दङ आरो बेफोर गासैखौबो नुनानै रायजोआ दिनै बिजेपि हानजानि बिजाथि बिजितगोरा नार्जारिनो भट होनो थाखाय दिनै दावगाबोदों। माने बिटिसिआव सिफ जागोन होनना बुंनाय जादों फारसेथिं आरो हाग्रामा महिलारि बिथाङा माने बिश्वजित दैमारिया आमेरिकानिसो प्रेसिडेन्ट जागोन होननानै बुंदों। बेयाव मा बुंनो सानो? ना बेथ' नङा बाथ्राया दा गावबागाव हानजाया दा बेवहाय इलेक्सन गेलेदों आरो सिफ जानो होनबानो सिफ जानो हाया। बेवहाय जिखिनि देरहानानै फैगोन अनजिमा जाहा 21 नांगौ 40 सिटआव 21 जन देरहानानै फैब्लासो बे हानजाया सिफ जानो हागोन। जुदि गाबोन बिजेपिया गमामायैनो 21 सिटआव देरहाबाय अब्लासो बिजेपिनिफ्राय सिफ जागोन आरो सिफ जायोब्ला जिहेथु बिजेपि ओनसोलनिनो जोंनि दैदेनगिरि आसामाव आयेन आफादनि बुंथिगिरि जानानै दङ बिश्वजित दैमारि बिथाङा। बिथांनि नामा गिबियावनो सरसायाव फैदों जेनेबा बयबो रायलायो बयनिबो खुगा बिश्वजित दैमारिया सिफ जागोन बेखौ जोंनि हाइकमान्डआसो डिसिसन लागोन सोरखौ बिटिसिनि सिफ खालामगोन। फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथाङा माने बिटिसिनि सिफ जानो हानाय नङा बिथाङा आमेरिकानिसो प्रेसिडेन्ट जानो हागोन होननानै बेथ' बिथांनि खोथाखौथ' बयबो खोनाखायो। माबायदि बुंदों बिथांनिसो खोथा बेखौ मा सेन्सआव बुंदों बिथांनिसो खोथा खिन्थु बिजेपि दैदेननाय बिजेपि हानजाया मेजरिटि मोनोब्ला दा बिजेपिनिफ्रायनो सिफ जागोन। माने एबार आरो खम मोननाय हानजाखौ लांनानै सिफ बानायहैनायनि बेवहाय खोथा गैया। जाय हानजाया बिटिसि इलेक्सनाव मेजरिटि मोनगोन बे हानजायानो सिफ जागोन।
दा बेखौथ' राजनितियाव बयबो बुंखागोन राजनितियाव सोरखौ सोर रायनानै भट आदाय खालामनाय बेथ' थाखागोन बिजेपिखौ रायगोन सोरबा सोरखौबा रायगोन दा गावसोरनो इउपिपिएलजों बिपिएफजोंलाय मानोथो बुलाय सोलाय नांलाय खमलाय जागासिनो दङ हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव गेलेदों खाम्फा बरगुरिया बेयाव गेलेदों बेलाय मा जाखो बेलाय बिथ' गावसोर नांलायनाय बिदिथ' खुनु खोथा गैया दिनै बिजेपि सरकारा मोनफ्रोमबो जातिखौ रैखाथि होनायनि खामानि मावगासिनो दङ दिनै बर'नि आं दानिसो बुंलांबाय जे बिटिसि सक्तिनिफ्राय बिटिआर सक्ति बेफोरखौथ' जोंनो बिजेपि सरकारानो खालामना होदों जोंहा बेवहाय मा गिनांगौ दं गिनांगौ जेबो गैया राभाखौ दिनै राभा डेभेलपमेन्ट काउन्सिल सरनिया डेभेलपमेन्ट काउन्सिल बिदिनो बिजेपि सरकारा बर'फोरनि थाखायबो गोबां बिदिनो खामानि मावनानै होदों दा बेखौ नायोब्ला जोङो जेबो गिनांगौ गैया मानोना दा नै बागुरुम्बाखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थाखाय बिजेपिनि दैदेननाय सरकार आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा फोसावबाय सेप्तेम्बर होनदोंमोन दा हयथ' एसे अक्ट'बरसोआव जाहैनो हासिगौ आरो बागुरुम्बाया दिनै बर'नि बागुरुम्बा मोसानाय सिखिरि सिख्ला मोसानाय बियो वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दङ बेखौ सोर खालामदों बिजेपियासो खालामगोन नङा होमबा दा बेनिखायनो बेफोर गासैबो नंखाय बिजेपिखौ बियो नंखाय माबानानै रायजोफोरनि गेजेराव जोंखौ माबा खालामनायसो मिसलिड खालामनाय जोंहा बिजेपिया बिदि बर'फोरनि सायाव जेबो गाज्रि साननाय गैया